ओइ रैसुमै अरनसो माथो औ बहा थांनायदों नोंलाय आं दखानावसो थांनायदों रैसुमै नों माने एफा उन्दै बैसोआवनो सानफ्रोमबो दखान हैबाय थायो अरन नोंथ' मिथिखागौ दा जोंहानि थासारिखौ आंहा उन्दै समावनो बिमा बिफाखौ दायना सोरजिना गारथारदों अब्ला आं मा खालामना जानांगौ सरि रैसुमै आं मिथिगौ नोंनि दुखुखौ अब्लाबो आं नोंखौ बेफोरबायदि सानफ्रोमबो दखान हैबाय थानाय नुयोब्ला आंनि गोसोआव जोबोर दुखु मोनो नोंलाय माने दुखु मोननांगौ जाखो आंखौ गामिनि मानसिफोरा नुब्ला मिनियो अब्ला नोंबो मोजांसो मोननांगौ रैसुमै नों बिब्दि दासान गुबुना नोंखौ जा सानो सानथों नाथाय आंनि गोसोआ नोंखौ माब्लाबाबो बिब्दि साना अरन दे होमबा नोंबो थांदो आंहाबो दखानाव थांनो सम जाबाय दे होनबा ओइ रैसुमै बहा थांनो अरन आं दिकिपुटा सकावसो थांनायदों एसे दखाननि माल नांगौ जादों बेखौनो लायनो थांनायदों रैसुमै फैयो होमब्लालाय आंजों थांफानो हागोन आंबो दिकिपुटा सकाव सासे लोगो लायनो थांनायदों नांथ'ला दे अरन आं हारसिं थांगोन एफा गोजानाव नों बिब्दि हारसिं थांगोन फैदो आंजों थांफानो हागोन जेबो नङा दे नाङा दे थां नों थांग्रोदो जेबो जाया दे फै आंजों थांफानो हागोन थाङा होनबाय दा खेबसे होनबा बुजिया नामा रैसुमै नों मानो बिब्दि दे होनबालाय नों फैबाय थादो आं थांग्रोनोसै दे ओइ समबार दासो माने एफा गोबाव जानाय न'आव एसे खामानि दंमोनलै बेनिखायनो एसे गोबाव जाबाय समबार फैदो थांसै बे दहाय अरनजों फैखानाय सेंग्रायासोमोन ना अरनासो लायनो होननाय लोगोआ बेनो नामा ओमफ्राय आंथ' बेखौ बोराव नुफेराखैमोन मानोबा बेखौसो सानफ्लांबाय थाबाय थोद फाग्लिसो आंबो enemy go enemy enemy Go. Ini. आं दहाय नुबोनाय सिख्लाया सोर जाथावना बेखौथ' आं मालाबाबो नुफेराखैमोन जानो हागौ बियो गामि खाथिनिनो माब्लाबाथ' लोगो मोननो हानाय दे नायनोसै Sumpah, kau tuh ini बावदोंमोनलै आसोल माबा मोनसे बाथ्रा सानगासिनोमोन आं माबाथारलै आसोल खोन्थाया नामा होद जेबो नङा दे उनाव मोनथिगोन है जायालै नोंजों गेमावगोसो जागोन दे ओइ रन दे उन्दुदो दे उन्दु बाय गुड नाइट
रैसुमै सिखारबाय? औ सिखारबाय नै लामा सिबगासिनो। दे होमबा रैसुमै सिबबाय था न'? आया बेथ' मैया लोगो मोननाय सिख्लायासो माथो। आरो बे सेंग्राखौथ' आं मैया लामायावसो लोगो मोनदोंमोन। रैसुमै दे होमबा न' जों थांसै न'? जोंबा थांदों। ओइ अरन मा मोनसे बाथ्रामोनलै। मा बाथ्रा? दाख्लिबावै जे आं सासे सिख्लानि बाथ्रा बुङाखैमोन? बै मैया नुबोनाय सिख्लायानोमोन। मा नों बे सिख्लाखौसो मोजां मोननो मोनबाय होमबा? औलै अरन बिसा न'खराव माबाफोर उसुबिदा दं नामा? बिसा न'खराव जोबोर उसुबिदा दं। मा नों बिसा न'खरनि उसुबिदाखौ खोनासंनो लुगैदों? देलाय बुंलाय अरन, आं बिसानि न'खरनि जाथायखौ एसे खोनासंनि। समबार बिदिब्ला खोनासं। बिब्दिसो होनबा अरन बिसानि न'खरनि जारिमिना? बिसानि न'खरा जोबोद दुखुनांथाव जानानै थांबाय। थेवबो अरन बे सिख्लानि नाम्बार दं नामा नोंनाव? दं। प्लिज अरन नाम्बारखौ हरना बे सिख्लानि। आं होनो हागोन, नाथाय नों बेखौ उनाव थगायबालाय? आं गुबुन सेंग्रा बायदि नङा अरन, आं बे सिख्लाखौ गोसो गोथारै मोजां मोनबाय। दे बिदिब्ला लादो। दे खोन्था अरन। जाबाय? जाबाय दे अरन। थेंक इउ अरन नाम्बार होनायनि थाखाय। इट्स अके ब्र'। ओइ अरन नों मैया नाम्बार होनाय सिख्लानि मुङा मामोनलाय? रैसुमै। फन खालामनो र' आं। हेलौ रैसुमै नामा? आं रैसुमै। सोरमोनबा? सिनायाखै होनबा आंखौ? ओहो सिनायाखैथ'। दाखालि लामायाव लोगो मोननाया? नंगौ नामा? आंनो। आंनि नाम्बारखौलाय बहाथो मोननाय? आं नोंनि नाम्बारखौ अरननिफ्राय बिना लादों। गाज्रि मोनबाय नामा खालामनायनि थाखाय? ओहो मोनाखै, मानोलाय गाज्रि मोनलाबायनो? मालाय आसोल मा बाथ्रा रायलायगासिनो? जेबो रायलायाखैलै अरन। दे होनबा रैसुमै लाखिथ'नोसै न', उनाव रायलायसिगोन। जागोन दे होमबा। बाय रैसुमै। थांबा। दे उन्दु। उन्दुदो। जाबाय। दे। बुं रैसुमै। फैयै दानब्रै जाबाय, नाथाय आंनि गोसोआव दाबो गिखांनाय फैयो। नों आंखौ मालाबा गारना थांबालाय? रैसुमै नों आंखौ गुबुनफोर बायदि दा सान, मानोना आं नोंखौ जोबोर मोजां मोनो। थेवबो समबार
आंनि गोसोआव मानोबा गिखांनाय फैयो। थोद जाम्बि, बेफोरखौ सानबाय थायो नामा? आं अरायबो नोंनिनोखा। थेंक इउ सम्बार, नों आंनि गोसोनि उसुखुथुखौ दिनै स्रां खालामना होनायनि थाखाय। इट्स अके रैसुमै। थौदो बिदिब्ला थांसै, मोनाबाय।